हाय हाबा जानो फैदों गामियाव खैना गोदान हरगोन जोंनि गामिनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना फिसा ब्लग ओरैनो दसेनो गारनाय हाबानि दे थौदो होमबा हाबायाव लोगो मोनसिगोन A few moments later नै जों हाबा सफैबाय नायनो हासिगोन हाबाया माबायदि जादों खिथिलांसै ओरैबायसा हाबाया नाय इथिं दोङो हाबाया इखिनियाव जागोन हाबाया इखिनियाव बा खिथिनोसै गेटनिफ्राय नायलांबाय थादो हाबा मोनफैबाय लोगोफोर हाबा जानोसै नै दे नायलायो खेबसे नायल' जि गोजौ आलि हाबा मोनफैबाय हाबा फाय गेटआलागे फाय खिथिलांनि बाहाय ससे ओरैनो फुरलाला नुदो माथो फाय नाया हाबायानो ओरैबायसा हाबलांनोसै सिङाव खैना गोदाननि बिफाया आयंआ खैना गोदाननि बिफा खैना बिफा थिखांदो दे लोगोफोर खिथिलांसै आरामनो न' सिङाव हाबलांसै लोगोफोर सिङाव नायलांदो डाक्टार मायबा बुंनो नामा नों हाबायाव मा मैगं जाखो दे बुङाखै मानो मा बेदर जाखो अमा बेदर जाबाय गोसा बुंनांगौब्रा माथिं खैना गोदान मायाव दोङो दा नायगोन खैना गोदानखौ इथिं मा आं मानसि इथिं ओमफ्राय इथिं हाबाया ओरैबायसा जायो इथिं जग्रानो फाय सिङाव हाबना बायनो नोंनियाव खैना गोदान दोङो दसेल' बानायगोन इथिं गालै ओंखाम जाग्रा जायगा ब्लगिं नै जोंनिया खैना गोदाननि बिदाया खैना गोदाननि बिदाया बिदा ब्लगिं सिङाव दा दसे थाना खिथिसिगोन न' दसे जिरायनि जोङो दासो मोनफैदो इथिं सेटलादों दादैफोरजों जदो दसेसो ओइ नै मा मोनहांदों डाक्टार मायबा बुंनो नामा इयाव दे खिथालाय मा बेदर जाखो इयाव बे मा बेदर जाखो खिथानाव इयाव गोसा बुं अमा बेदर जाबायनो नै खैना गोदाननि बिदाया नै बेनो जोंनिया गुना दामगोन दाय लागोन आरामनो इउटुब माबायदि इउटुबा मिथिया आंबो दा नायगोन दायो नै मा बेदर जाखो अमा बेदर ना नोंलाय मा बेदर जाखो आं ना जादों ना जादों गोथाव जादोंना जायाखै जादों गोथाव जादोंना जायाखैलै जादों नैथिं नाय आयन दे न' लोगोफोर ओंखाम जाना हाबनि नायलांदो लोगोफोर ओंखाम जाना हाबनि ओंखाम जानो हाबनोसै जागा मोनगोन ओइयाव नाय हायेन लाखिदोंमोन माखिनो हाबनो दे लोगोफोर ओंखाम जाना हाबनोसै बाय
नायनासै फैना गोदान फै गय जानि गय खैना गोदाना नैबे गोदो गय जादि ओइ गय जा सिलिखागोन जानोसै गय नै नै बैराथि जयो बैराथि ना बैराखि एक मिनिट खैना गोदाना YouTube channel दोङो YouTube दे सरि बैराथि जयो बाट बैराथि गैथ'आ ओंखाम जानो थांदो बाय बाय लोगोफोर ओंखाम जाखांबाय दे लोगोफोर दा हराव लोगो मोनखासिगोन बाय बाय बर गोदान फैबाय बर गोदान नै नेगासिनो दं बर गोदान इथिंगालि दं बै बादिसि नेगासिनो दं नायदो नेगासिनो दं नुलांथारसिगोन बर गोदानखौ आयौ मजा लाइट फोजोंना दोन ना बेसां साफा नुयो नै ब्राइटनेसखौ फुलोलाय फुलो साथिंसो बोखायनांगौ बर गोरारिनि आथिं सुदो खैना गोरारिनि बिनानावा जादे
नै सिगाङाव थानानै लानो मोनाखै आइ मिन माने जागा गैया आरोना ओमफ्राय दा इथिंनो लानाय जाबाय लोगोफोर सरि दै सिगांथिं बरगोरारिखौ खिथिनो हायाखै नायनोसै कसिस खालामनोसै उनाव हायोबा डाइरेक्ट खिथिसिगोन लोगोफोर दा इथिंनो उनथिंनो नायना लादो लोगोफोर नैयाव हम सावनो नायदों जुलिखौ बेयावनो बानायनाय जागोन बाट इथिं सिख्लाफोर दंस'यो नायना ला डाइरेक्ट दे लोगोफोर दायो हायोबा खिथिगोन आं बरगोरारिखौ मोजां A few moments later. Aku dan naik dengan lepas haba dan naik dengan no, haba dan sih kan. Boom. Slide tu na mudah macam. Senasa dong beli. Guna lagi pun sudah nanti. Saukas ni, mana? Awak saudara lele ke ber? Haba dan haba dan ini. Hai lagi per haba ko biar kalam kasih dong saudang biar haba ko kalam. I mean, mana sendur ko pun kan biar getar dulu ko biar kalam benar na. Nailang dulu ke ber. Sorry dulu ke ber ang borgera dek macam yang kisah nak. 어우와 안정, 제유, 제일이 너무 많이 있는 그것은 나이, 정리, 어이견, 그다 ज्ञान समझी बेबायदि गियानखौ होनानै जों बयबो जिउमा गुबुन नङै गियानजों गोजोनै थानो हानाय राहा होदो आइ आफा नोंखौनो जों आबुं महरै गले गले खुलुमो नम ब्रह्म ज्योतिर्भय नमः जोङो सानैबो आखाइ खबजोबनानै अरनियाव सान्थि आर'ज खालाम सान्थि प्रार्थना ओम शान्ति जाबाय फाइनालि जों गुमिखौ खिथिनो हासिगोन नायनो हासिगोन नायनो हासिगोन लोगोफोर गुमिखौ खिथिलांसै आं फारसेनिफ्राय नै लोगोफोर गुमि गोदाना जोंनिया लायदो नायना लादो लोगोफोर फाइनालि आं दिन्थिनो हाबाय गुमि गोदानखौ नै जोंनिया माने खैना गोरानि बिनानावा नैया नायनो हागोन लायदो दै होना लायदो दसे आं नांगोन नामा पारे नायदो लोगोफोर नायदो आइ मिन माबा गुमि गोदाना जोंनिया Hai guys, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो बाय बाय टाटा गुड नाइट Was caught in the crossfire.